खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ इलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ मोनद' हारिनो एसटि होनायाव जोंहा जेबो हेंथा गैया नाथाय थाखानाय एसटिफोरा जेबो खहा जानो मोननाय नङा होनना बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा खौरांनि गेजेरजों बुंथियो। नैथि खौराङाव दङ गसाइगावनि रिमिजिमियाव सानै हौवासा दैमायाव दुगैनो थांना गोमायो। गसाइगावनि रिमिजिमि गङिया दैमायाव दुगैनो थांनानै गोमायो। सानैबो हौवासाया सा 6 लोगोफोरा दैमायाव दुगैबाय थानायावनो गोमायो। सानै हौवासाया एसडिआरएफ आरो रायजोफोरा सुलाद नागिरना गोमानाय सानै हौवासानि गोथै देहा बोखाङो। थैनाय सानै हौवासाया सिटिना पुलिस बादानि मिस्ट्रिपारा गामिनि मनीष राय आरो सुर्य राय होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि खौराङाव दङ तिनिसुकियानि माकुमनि सुकान पुकुरियाव गिख्रंथाव जाब्रबथाय नाइट सुपार बास आरो एम्बुलेन्सनि गेजेराव मोगा-मोगि जाब्रबथायाव साथाम थैयो। थैनाय साथामा एम्बुलेन्सनि हान्थिगिरि। नाइट सुपार बासनि खमैबो सा 16 हान्थिगिरिफ्रा जखम जायो। एम्बुलेन्सनि सानै हान्थिगिरिया जायगायावनो थैयो आरो गुबुन सासेया फाहामसालियाव थैयो। नाइट सुपार बासनि नम्बरा जादों AS0KC 7799। एम्बुलेन्सनि नम्बरा जादों AS01 RC 5473 होनना मिथिनो मोन्दों। ब्रैथि खौराङाव दङ दावबायारिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गोदानै दाउस्रि हाब्रां इक' टुरिज्म मुंनि पिकनिक स्पट बेखेवनो थांगासिनो। निज्लागुरि इक' टुरिज्म एन्ड पिकनिक स्पटनि उनाव सान्तिपुर हालामाव आरोबाव गोदानै दाउस्रि हाब्रां इक' टुरिज्म मुंनि मोनसे पिकनिक स्पट बेखेवनो थांगासिनो। बे थावनिखौ मैयानिफ्राय फोसाबबाय थानाय खामानि मावजेननायखौ नुनो मोन्दों। पिकनिक जाग्रा थावनियाव जेसिपि मेसिन बाहायना समान खालामनायखौ नुनो मोननाय जादों। बाथि खौराङाव दङ बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय चौकी पिकनिक थावनिखौ दावबायारिफोरनि थाखाय बेखेवबाय। मिथिंगा हाजो हाला बिफां लाइफांजों बुंफबनाय भारत भुटान सिमना हाजोनि हायेन ओनसोल बाक्सा जिल्लानि सुबनखाता हाग्रा ओनसोलाव थानाय चौकी पिकनिक थावनिखौ दावबायारिफोरनि थाखाय मैया बेखेवनानै होनाय जाबाय। बे दावबायथिलिखौ हाबाफारि बायदियै बेखेवनानै होयो बाथाबारि हाग्रा मावख'नि रेन्जार रजनी बर'आ। द'थि खौराङाव दङ उदालगुरि जिल्लानि नेपालपारा गामिनि मिलन दैमारि मुंनि लाइमोना थांनाय 23 नभेम्बरनिफ्राय गोमानानै दं। मिलन दैमारिया अरुणाचल प्रदेशआव खामानि मावहैनानै न'आव फैनायनि उनाव गोमादों। सोरबाफोर बहाबा नुसनबायदोंब्ला 8761887946 आरो गुबुन मोनसेबाव 9101258892 मबाइल नाम्बारनि गेजेरजों फोरमायहरनो खावलायदों न'खरनि सुबुङा। स्निथि खौराङाव दङ गलाघाट जिल्लानि सिसुफानि दखरानि सोनाब दिनेशपुर गामिनि बबन स्वर्गियारिनि बिसि उषा स्वर्गियारि लोगोसे 2 बोसोर 6 दाननि उन्दै गथ' आरो दयांपारा मासगाव गामिनि जय खाख्लारिनि बिसि समिखा खाख्लारि लोगोसेयैनो थांनाय मैयानिफ्राय गोमाना दं। बेनिखायनो सोरबाफोर बहाबा नुसनबायोब्ला 9101913179 मबाइल नाम्बारनि गेजेरजों खौरां हरनो न'खरनि सुबुङा खावलायदों। दाइनथि खौराङाव दङ उदालगुरि जिल्लानि एसपिआ खौरांगिरि मेलनि गेजेरजों सोलिफु बोसोरावनो लामा जाब्रबथायजों 110 सुबुंनि जिउ खहा जानायखौ फोरमायो। बेखायनो ट्राफिक बिफानखौ जेसेबां हायो जाब्रबथायखौ खमायनो राहा लानो गोख्रों बिथोन होनाय बाथ्राखौ फोरमायो। लोगोसे सुबुंनि गेजेराव सांग्रांथि लाबोनो गोजौ फरायसालि जौमा फरायसालिफोराव सांग्रांथि मेल खुंनाय जागोन होनना फोरमायो। सरासनस्रा सुबुंखौ रादाब एबा ससियेल मिडियानि गेजेरजोंबो सांग्रांथि खालामनो नाजानाय जागोन होनना फोरमायो। बेनि लोगो लोगोनो बैसो जायै सुबुङा बाइक सालायनाय, हेलमेट गैयालासे बाइक सालायनाय एबा ड्राइभिं लाइसेन्स गैयालासे बाइक एबा गारि सालायनाय हमजायोब्ला आयेन बादियै साजा होनाय जागोन होनना सांग्रांथि खालामना होयो। गुथि खौराङाव दङ सावस्रि सोलोंथाइ खोन्दोखौ जौगाहोनायनि फारसे बिटिसि सरकारनि जागायनाय आगान। क'क्राझारनि बेसरगावआव थानाय गोदान सरकारि नार्सिं कलेज फोजौखांनायनि अन्थाइ खाम्फा बेखेवदों बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिया। 10थि खौराङाव दङ BKWSCनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारीजों लोगोसे BKWSCनि दैदेनगिरिफोरा मैया बिटिसि सेक्रेटारियेटआव बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिखौ लोगो हमनानै बिटिसिनि बायजोनि बर'फोरनि मोन 13 जेंनाफोरखौ लानानै सावरायलायो। मैयानि बे सावरायलायनायनि गुबै आयदाफोरा जाबाय बर' गामिफोरखौ आबुं फोसावनाय, बियाब दानाय
आरो BKWSC नि बिसायख'थिखौ थाबैनो खुंना होनाय। कार्बि आंलं आरो दिमा हासाव जिल्लायाव रायजो जाबोनाय बर' सुबुंफोरनो हाजोआरि ट्राइबेल गनायथि होनाय। BKWSC नि थाखाय जर'खा जौगाखां रां बावजा स्पेशेल डेभेलपमेन्ट पेकेज होनाय। BTR नि बायजोआव टेट आरो टेट आनजाद उथ्रिना थानाय बर' बिजाथिफोरनो जर'खा थिसनथाइ होनाय हाबाफारि आरो बर' मिडियाम भेन्सार फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइजेसन खालामनाय। नागा रेजिमेन्टनि सारियाव भारतारि रौनिया हान्जायाव बर' रेजिमेन्ट दानाय। BTR आव सोसनजायै बिस्वनाथ आरो सनितपुरनि बर' गामिफोरखौ BKWSC आव सोसननायजों लोगोसे खोला कामरुप आरो गवालपारानि बर' गामिफोरखौ BKWSC आव सोसननाय आरो बायदि बायदि जेंनाफोरखौ लानानै सावरायहैदों। 11थि खौराङाव दङ जनायगुदि बर' थुनलाइ आफादनि 2025 निफ्राय 2028 3 बोसोरनि थाखाय गोदान आफादगिरि महरै बुद्धदेब स्वर्गयारी आरो गाहाय नेहाथारि महरै गपाल बसुमतारीखौ सायख'यो। 12थि खौराङाव दङ आम्बागाव ओनसोलाव थानाय उपेन्द्र ब्रह्म नेशनेल एकाडेमिखौ जौगाहोनायनि मुङै खाफाल आनजाद लटारिनि मावख' बेखेवदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय आम्बागाव ओनसोलनि बर' बिजों उपेन्द्र नेशनेल एकाडेमिखौ जौगाहोनायजों लोगोसे फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ मोनहोनो फोरोंगिरिफोरनि बेथन होनाय आरो थाखो खथाफोरखौ जौगाहोनायनि मुङै अनसुंथाइ होनायजों लोगोसे खाफाल आनजाद लटारि खेलानि मैया खुंथाइ आफादा मावखुलि बेखेवदों। खुंथाइ आफादजों लोगोसे आम्बागाव दख'रा एबसु आरो बर' थुनलाइ आफादनि जथायै बानजायनायाव बे खाफाल आनजादखौ खुंफुंनो थिरांथा लादों। हाबाफारि बायदियै लटारि टिकेट फाननाय गाहाय मावख'खौ बेखेवना होयो। साहित्य बान्था मोनगिरि नन्देस्वर दैमारिया रादाब बिबुंथिनि गेजेरजों खुंथाइ आफादनि बोसोनगिरि बिमल बसुमतारी आरो UN एकाडेमि SMC नि आफादगिरि बाबुल बसुमतारीया खौरांनि गेजेरजों मिथिहोयो। लटारि टिकेटखौ मोननो थाखाय 9181126280 आरो 9365772861 आरो गुबुन मोनसेबाव 9101659255 मबाइल नाम्बारनि गेजेरजों जगाजग खालामनो हागोन। 13थि खौराङाव दङ मिरु बाथौ थानसालि गुवाहाटी बाथौफुरियाव बिजनी जिल्लानि सा 150 नि बांसिन बाथौसाफोरा आर'ज गाबफैदों। मैया गोथार मंगलबार बारायाव मिरु बाथौ थानसालि गुवाहाटी बाथौफुरियाव बिजनी जिल्लानि सा 150 नि बांसिन बाथौसाफोरा आर'ज गाबफैदों। बोसोन बिबुंथि लाखियो गाहाय नेहाथारि गणेश दैमारी आरो लोगो आफादगिरि मनाराम बर'। गाहाय नेहाथारि काशीनाथ स्वर्गयारी, धीरेन बसुमतारी, गौथुमारि नेहाथारि आरो नेहाथारि गपी स्वर्गयारीया बाहागो लाफैयो।